আচ্ছা ভাই তাবুক তো ইলেকশন ফাইট তংখা ও ইলেকশন ফাইট মানে 12 তারিখও नों साबनो बुदि नाय किसा साइखेनार गादि जों राजानो सिरनाय राजानि राजानो हामजागौ ना राजानो हामजागौ जों राजानो सिरनाय हानोबोसा हानोरनाय ताम बागे हामजाखा राजानो बता मख्लाइका राजा सिनि बागे जुगा जुगिनि राजा मकल मुक्ति खिकलैनो ब हानि बागै दुख खाय दङ बिन बागै जों राजानो रसिनाय राजानो हामजागौ ना राजानो हामजागौ बोसो गोबां बायखो नों राजानो हामजा सागारि खाबाय खुबाय दं हामजागौ जों हामजागौ ना हामजागौ अच्छा एंके ते बैबो हायनो गोबां कु बुट बाय पाइनाय ताम पाइनाय एंके अरनिरनि पारावले बम हाय पारावले पाइनाय नि चंबले जोंबा जोंनो कापलाय जोंनो बायनाय थंनो राजानो दिदिनाय उनरं पारावो अरो नतुन बाजा मालबासा कन्स्टिट्युएन्सि ना निरंने इनके नों अरनि कैंडिडेट अरनि प्रार्थिक अरनि साबो लिडार साबो बुट बासा नों साबनो सिरि सिनिं बुबाग्रानि सिनियो साबो सुजय उचय ना अच्छा के अनेक काहाम न सिनिं तंगो इनके ताम वान सौक नों बनो kaham de wan sok hamya de wan sok kaham ni bai to basa ble no bobagra chongoi ru mane bon kaham ni bai se chong khana ble bon jiti nai ni chong ble chong ba अच्छा अच्छा हम भाई भाई दो बेला बेला के हम भाई